रायजो नोंथांमोननि गेजेराव दिनै समान बसुमतारिया मोनसे गोनां भिडिअ शेयार खालामनो नागिरदों। बै गोनां भिडिअआ आं सोरनि भिडिअखौ शेयार खालामनो नागिरदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायब्लासो मिथिगोन आं सोरनि सायाव दिनै नोंथांमोननि गेजेराव सावरायनो सानदों। मानगोनां बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' सारखौ मा होनदों गिबियाव नोंथांमोननो खोनासंग्रोनो सानदों। खोनासंनानै लाग्रोदो। सुक्तिखौ बियो गामसा गाननानै मान खालामाखै। माने जोंनो बड'लेण्डखौ नांगौ रायजोफोरनो बर'फोरनो बर'फ्रा बड'लेण्ड नङाबा ओरैनो गोजोनो जाम्बा जाम्बा। खोनाखाबाय नङा होमबा रायजो नोंथांमोन हाग्रामा महिलारि सारा प्रमद बर' सारखौ मानो गामसा गाननानै एकर्ड खालामाखै होननानै बुंदों नङा होनब्ला? स' गुड कुइसन, बिथांनि सोंनाया मोजां जादों, बिथांखौ आङो बिनि थाखाय सेलुट होयो। नाथाय आं मोनसे खोथाखौ सोंनो लुबैदों हाग्रामा महिलारि सार नोंथांनाव। नोंथाङा सासे बिटिसिनि फाउन्डार आरो नोंथाङा बिएलटिनि फाउन्डार होननानै जों मिथियो। बै समाव बिटिसि एकर्ड खालामनायाव नोंथाङा गामसा गाननानै एकर्ड खालामदोंमोन नामा? बेखौसो आं मिथिनो लुबैदों। आरो बै समनिफ्राय दिनैसिमाव आं नोंथांखौ गामसा गाननाय नुफेराखै। प्रमद बर' साराथ' गोबां मिथिङाव गामसा गानो। नाथाय हाग्रामा महिलारि सारखौ आं दिनैसिमाव गामसा गानफेरनाय नुवाखै। रायजो राजाफ्रा नुदों नामा हाग्रामा महिलारि सारखौ गामसा गाननाय? सोरबाया जुदि हाग्रामा महिलारि सारखौ गामसा गाननाय नुदोंब्ला आंनो शेयार खालाम। जे बिथाङा दिनै बड'लेण्डनि खोथाखौ बुंफिनदों। बै समाव प्रमद बर' सारा बुहुमनां बर' रायजो राजाफोरखौ लानानै राजा लामा होबथायोब्ला, रेल गेट होबथायोबा, बड'लेण्ड बियोब्ला बड'लेण्ड नाङा होननानै बुंग्राया हाग्रामा महिलारि सारानोमोन। बड'लेण्ड मोना होनना बुंग्राया हाग्रामा महिलारि सारानोमोन। खारन बे मिथियो बड'लेण्डखौ मोनोब्ला गावनि पावार आरो फांसन गावनि गाद्दिया गोमागोन, बेखौ बे मिथियो। थिग दिनै पावाराव फैफिननायखाय बड'लेण्डखौ नांगौ होनना बुंफिनदों। नोंथाङा बेसेबां थगायबावनो सार? जों रायजो राजाफोरखौ जों बयबो मिथिखायो। नोंथाङा बेसेबां थगायबावनो? बयबो रायजो राजाफ्रा बुजियै बाखि गैला। जे 17 बोसोर सरकार सलायनायाव नोंथांनि सरकाराव बेसेबां 144 दारा लागायजायामोन आरो नोंथांनि सरकाराव बेसेबां गावथारलायनाय सुथारलायनाय, बर'जों बर' बुथारलायनाय सुथारलायनाय बेसेबां जायामोन? बेफोर बयबो बर' रायजो राजाफोरनि गोसोआव दासिमबो रोफो रोफो दंजोबो। आरो थिग दिनै पावाराव फैफिननाय लोगो लोगोनो बै थासारियानो दिनै नोङो सरकाराव फैनाय लोगो लोगो क'क्राझार रेलआव बमा बेरफुबाय। बमा बेरफुखांनाय लोगो लोगोनो कय एकदिन फरे एसटिनि दावराव। बेनि उनावहाय नै कारिगावआव जोंनि बर' मानसिखौनो सासे बुथारबाय गुबुन जाथिया। बेजों लोगोसे गासै नेटखौ बन्द' खालामनायजों लोगोसे 144 दारा लागायजाबाय। दिनै प्रमद बर' 5 बोसोर सरकार सलायनायावहाय जे बिथाङा खर' गाज्रि जादोंमोन, बिथाङा ओरैबायदि थगाय थुसियै पावाराव फैबाय, बेखौ बर' रायजो राजाफ्रा बयबो मिथियो। दिनै जोंनि बर' गार' राभानि जिथा मोनथाय, बै मोनथायखौनो नोंथाङा जासिनो हालायनाय, नोंथाङा एसटि लागेना ना लागे होननो हालायनाय बै समसिम नोंथाङा सफैदों। दिनै नोंथांनि सेन्टिमेन्टआ जाथिनि सेन्टिमेन्ट गैया हाग्रामा महिलारि सार। आं बुंगोन समान बसुमतारिया। मानो होनना बुङोब्ला जोङो जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ जोङो बारे बारे थगाय हाया, खनसेल' थगाय हायो। थांनाय बिटिसि काउन्सिल इलेक्सनाव नोंथाङा जि भाबै थगायबाय, एसटि लागेना ना लागे,
जोंनि खेमथाखौ नोंथाङा जासिनानै होनो हालायनाय नोंथाङा सासे बेफारि आरो फालांगि लिडार होननानै जों बुंनांगोन हाग्रामा महिलारि सार। दिनै नोंथांनि सरकार फैनाय लोगो लोगोनो जौ जुवानि आड्डा, जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बेसेबां खहा जादों नों मिथिगौ? जोंनि समाजाव बेसेबां गुबुंले थासारि फैदों नों मिथिगौ? नाथाय 5 बोसोर प्रमद बर' सरकार सलायनाय टाइमाव ना 144 दारा लागायदोंमोन, ना गुबुन जाथिजों दावराव दावसि जादोंमोन। खुनु गैयामोन। शान्ति भाबै बिथाङा सरकार सलायदोंमोन। दिनै बिथाङा जातिनि सेन्टिमेन्ट दं। नाथाय नों दिनै जातिखौ फाननाय, नाथाय नों सासे जातिनि फालांगि होननानै जों बुंनांगोन हाग्रामा महिलारि सार। मानो होनना बुङोबा बै समनि थासारिखौ नों दिनै लाबोफिनबाय। बै समाव BPF 17 बोसोर सरकार सलायनायाव बेसेबां ACS, APS, IPS, DSP बेसेबां साख्रि मोनदोंमोन। नाथाय 5 बोसोर प्रमद बर' सरकार सलायनायावहाय गोबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा ACS, APS, IPS, DSP, ASP गोबाङा साख्रि मोनदों। नाथाय नों बै 17 बोसोर सरकार सलायनायाव बेसेबां जोंनि बर' लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा खहा जादोंमोन नों मिथिगौ? दिनै नोङो थिग बै थासारिखौनो लाबोफिनदों। बेसेबां थगायबावनो सार? आरो किमान थगाबो? 6टा जाति जनगोष्ठी ST लागे ना माटी फाट्टा लागे होनलायनो हानाय माइनरिटी मुस्लिम भाइসকলক মাটিৰ ফাট্টা দিম বুলি তেখেতে ক'লে ইলেকশ্যনত। হাগ্ৰামা মহিলাৰী এজন বড়োলেণ্ডৰ বন্দুক লৈ যুদ্ধ কৰি অহা মানুহ, তেখেতে কেতিয়াবা মাটিৰ পাত্তা দিব জানো মাইনৰিটি মুছলিম ভাইসকল? কিমান ঠগাইছে सा। आरो फैबाय थानाय विधानसभा इलेक्शनाव नोंथांमोना जाहाथे सिन्था दारा खालामनानै भटखौ होयो बेखौनो आं खावलायो। आंथ' बुंनो सानगोन नैबे समान बसुमतारिया नैबे विधानसभा इलेक्शनावहाय BPFआ 3नि बारा देरहानाय नङा आरो BJPआ 2नि बारा देरहानाय नङा। बेनि उनावहाय निर्दलीयआ 1 बा 2 देरहागोन। UPPL दोलोआ बे बाराव 8टानिफ्राय 9टासिम देरहागोन। बेखौ आं दिनै नोंथांमोननि गेजेराव बुंथिनानै होखाबाय। मानो होनना बुङोब्ला BPF दोलोआ बे बारावबो थगायनो सेस्था खालामगोन। बे बारावबो सेस्था खालामगोन रायजो जानथांमोन। जोङो रावबो थगायजानो नाङा। बैबादि फालांगि मानसिनो जोङो भट होनानै जेबो लाब गैया। जोंनि BTC हालामनि थासारिया 17 बोसोराव जानाय जिथा थासारि, बै थासारिखौनो हाग्रामा महिलारिया लाबोफिननो नागिरदों। बिथाङा जोंनि बर' सेंग्रा सिख्ला लाइमोनफोरखौ जौ जुवानि फाग्ला खालामजोबनो नागिरदों। बेखौ नोंथांमोना सिन्था खालामनाया मोजां रायजो जानथांमोन। बेखौसो आं खावलायगोन समान बसुमतारिया। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना हो। थेंक इउ।